आसाम रायजोआबो लकडाउन फोसावबाय। गासै भारत हादरनि रायजोफोरानो लकडाउन फोसावजोब्बाय। बे लकडाउना मा? नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानिया बुजिगोन। बे लकडाउन फोसावनायनि थाखाय मा माया बन्द जागोन आरो मा माया खुला जागोन। जे लकडाउन फोसावबाय आसाम रायजोआ, जोबोर मोजां बाथ्रा। आं आसाम रायजोखौ, आसाम रायजोनि सरकारखौ, आसाम सरकारखौ आं बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय जे कर'ना भाइरासनि थाखाय जाहाथे जोंनि आसामनि मानसिफ्रा बारग'नो हायो कर'ना भाइरासनिफ्राय, बे कर'ना बेमारनिफ्राय। बेनिखायनो आसाम रायजोआ लकडाउन फोसावबाय। जे हुसियार जाना थाखानाया जोंनिया मोजां, रेडि जानानै थाखानाया जोंनिया मोजां। बेनिखायनो आं आसाम रायजोनि बेफोरबायदि स्टेप लायनायखौ जोबोर मोजां मोनदों। जे लकडाउन फोसावनाय लोगो लोगोनो जोंनिया मा माया बन्द जागोन आरो मा माया खुला जागोन। जे पेट्रल पाम्पआ खुला जागोन, पेट्रल पाम्पआव थाव सोनो हागोन। फार्मासिया खुला जागोन। ग्रसारि अर्थात गेलामाल दुकान, जेराव जोंनि माइरं दालि सिनि जानाय लोंनायनि गासै बेसादखौनो मोनो, बेफोरो खुला जागोन। आरो एम्बुलेन्सआ खुला जागोन। बेफोर खुला जागोन। डक्टरनाव थांनायनि थाखाय बेफोर खुला जागोन। आरो हस्पिटालफोराथ' खुला थाखागोन, बेथ' खुला थाखानांगोन, फार्मासि हस्पिटालफोरा। आरो मा माया बन्द जागोन? जे साहा दुकान, बेदर दुकान, ना दुकान, दैलि मार्केट आरो जेसेबां दोङो बे फार्मासि, हस्पिटाल, पेट्रल पाम्प बेफोरनि अनगायै, गेलामाल दुकाननि अनगायै जेसेबां दुकान दङ बेफोर गासैबो बन्द जाजोबगोन। आरो जायफोर मानिया 6 माह जेलाव थानो गोनां जानो हायो, जायफोर मानियालाफिनो दुकान खुलिगोन, आं जोंनि बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो जाहाथे नोंथांमोना बे जा आसाम रायजोआ लकडाउन फोसावबाय बेखौ जाहाथे मानियो। जुदि मानियाब्ला 6 माह जेल जानो गोनां जानो हायो, नङाब्ला 2 बोसोर जेल जानो गोनां जानो हायो। बेनिखायनो बेफोरबायदि जेल जानायनिफ्राय जों रैखा मोननो थाखाय दखान खुलियानो मोजां। जोंथ' गोबां बोसोर दखान खुलिबाय। जों जुदि बे लकडाउनखौ जुदि मानिना सोलियोब्ला बे जोंनि थाखाय मोजां। जिबायदि बे कर'ना भाइरास, बे जिबायदि गासै बुहुमाव लोब लोब साग्लोबगासिनो दङ, 13,000निबो बांसिन मानसिया थैबाय, 2 लाखनिबो बांसिन मानसिया बे बेरामाव भुगिगासिनो दङ। बेनिखायनो जोङो एडभान्स रेडि जानानै थानाया मोजां। सोरबा सोरबा जोंनि बर' फिसाफ्रा दाबो बुजियाखै। एकदम आं भिडिअ नुगासिनो दोङो, जौ सेरेब लोंनानै बिराद ज' मोसाबाय थानाय। मा एसेबो बुजिया, एसे बुजिना। साननैसोखौथ' जोङो गोसो हमथानानै बे नेमफोरखौ फालिनो हायो। बे लकडाउना 24 मार्च अर्थात दिनै मोनानि 6 बाजिनिफ्राय 31 मार्च हरनि 12 बाजिसिम जागोन, बन्द थागोन। बेखौ फोसावनाय जाबाय। बेनिखायनो जों बे आयेनखौ मानिनाया मोजां, नङाब्ला जोंनिनो प्रब्लेम जागोन। आसामाव फैया होननानै रावबो बुंनो हाया। बर्तमानहालागै आसामाव मोनसेबो कर'ना भाइरासनि केस मोननाय जायाखै। बे जोबोर मोजां बाथ्रा। जोंनि भारत हादराव 7 सुबुंफोरा कर'ना भाइरासनि थाखाय थैबाय आरो 400निबो बांसिन कर'ना भाइरासनि केसखौ मोननाय जाबाय। जोंनि भारत सरकारा जे जोबोर गुरुत्व होदों, बे जोबोर मोजां बाथ्रा। दिनै इटालिया बे भाइरासखौ फोथायैनि थाखाय 5,000निबो बांसिन सुबुङा थैबाय आरो 60,000निबो बांसिन सुबुङा बे बेरामाव भुगिनानै दङ। जाहाथे इटालि बायदि जोंनिया जाया। जों ज' मानसि थानाय जायगायाव थांनो नाङा। जों 1 मिटारनिबो गोजानाव थानानै रायज्लायनांगो। जोङो गले गले साबोनजों आखाइखौ सुनांगो, मास्क गाननांगो। बेफोर खायसे नेमखौनो जुदि जों मानिनो हायोब्ला जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नो हागोन। अत्यन्त जुदि प्रयोजन नङाब्ला न'निफ्राय गोजानाव दा थां, जानला मेनला बेरायनो नाङा। बेनिखायनो आं गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो, बे लकडाउन आयेनखौ नोंथांमोना मानि, नङाब्ला 6 माह नङाब्ला 2 बोसोर जेलबो जानो गोनां जानो हायो। लामा सामायाव ओरैनो दा थां, बुजानोबो हायो पुलिसजों। पुलिसफोरा रेडि जाखानानै दङ। बेनिखायनो न' सिङावनो था, आरामै था। अत्यन्त
जुरुरत खामानि गैयाब्ला बायजोआव दा ओंखार प्लिज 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 जाहाथे कर'ना भाइरासआ आफा बोराइ बाथौनि अननायाव जोंनि आसामनि सासेबो मानसिफोरनो जाहाथे जाया आरो आसामनि बायजोआव जायफोर जोंनि बर' फिसाफोरा खामानि मावनो थाहैदोंमोन बिथांमोना जोबोर आलाय सिलाय जादों फैनो हायाखै सोरबा सोरबा कलकातायाव फासिना दं सोरबा सोरबा चेन्नाइ गोबां जायगायावनो फासिना दङ बिथांमोना जोबोर प्रब्लेमाव गोलैदों जाहाथे बिथांमोना मोजाङै मोजां जेराव थायो आलो गोजोनै था हायोबा फै हायाब्ला जि जायगायाव खामानि मावदोंमोन बेयावनो मोजाङै था आरो दा सम्भबबो नङा मानो होनोब्ला गासै ट्रेनखौनो केन्सेल खालामजोबनाय जाबाय 31 मार्चहालागै गासै ट्रेनखौनो केन्सेल खालामनाय जादों खालि बेयाव मालगारिफ्रा फैगोन मालगारि ट्रेनफ्रा फैगोन थावनि ट्रेनफ्रा फैगोन आरो मेडिसिन लाबोनाय जा ट्रेन बेफोरल'सो फैगोन पेसेन्जार गारि सालायनाय नंला सोरबाफोर हायोब्ला फ्लाइटजों फै फ्लाइटआ बन्द जायाखै नाथाय इन्टारनेशनेल फ्लाइटखौ गासैखौबो बन्द खालामनानै होजोबनाय जाबाय नाथाय डमेस्टिकखौ बन्द खालामथ'नाय जायाखै प्लिज बयबो मानि बे आयेनखौ